मोनदों जोंबो मोननाय हिसाबै मोजां मोनबाय सिगाङाव मोनदोंमोन मोनदोंबाबो एसे गोसोमफोर गोजासोमोन जोंबो मोनफेराखैमोन दासो गांसे मोनदों जोंबो मोनबाय गोजोननाय फैबाय साबायखर मोजां मोननायानो साबायखर बावनाय जाबाय औ थाबाय थायोबा मोनबाय थाथों जोंनि सरकारा मोजाङै मोजां सोलिबाय थानो हायोबा जोंबो मोजां मोनो जों बर्थमान जोङो बेखौनो मोजां मोननानै जों थानानै दङ लुबैयो थायोबाथ' मोजां बयनोबो जोंनोबो मोजां बयनोबो मोजां देरहानायाथ' बयखौबो देरहाजानो लुबैयो गाज्रियाव जाजानो लुबैया जेसेनो देरहायो एसेनो मोजां साबसिननिफ्राय साबसिन जानानै फैगोन आसा थाबाय दिनै जोंनि खुंग्रिं प्राइमारि UPPL नि मावख' जे जोंनि बिटिआर सरकारनि 40था कन्स्टिटिउसनाव जे ब्लेंकेट राननाय आरो बियो जोङो बुंनो हायो जे जों बिटिआर सरकारखौ खोब मोजां मोनसे साबायखर होनांगोन जायनि थाखाय जोंनि गोरिब दुखियाफोरा जे गोजां बोथोरनिफ्राय बारग'नो थाखाय जे कम्बल मोनदों आरो बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा खोब मोनसे मोजां मोनदों आरो बेखौ लानानै जों बुंनो हायो जे जोंनि खुंग्रिं प्राइमारियावबो दिनै सेकेन्ड टाइम कम्बल राननाय आरो जिखिनि जोंहा माखासे सर्टेज जादों आरो बेखौबो जोंनि मान होनो गोनां मावफुं सोद्रोमा सार रनजित बसुमतारी बिथाङा आरो जिखिनि थोस्लाबै बेखौ इयुनाव रानगोन होननानै माखासेखौ मिजिं होलांबाय दा बिनि थाखाय आङो सार रनजित बसुमतारी बिथांसिम साबायखर थाबाय आरो लोगोसे जोंनि जिखिनि ब्लेंकेट जायफ्रा मोनबाय दा बिथांमोना खोब मोजां मोनसे मिजिं थिदों जाहाथे इयुनाव जोंनि जे UPPL नि दैदेननाय बिटिआर सरकारा जेब्लायबो थाबाय थायो आरो गासैबो जोंनि रायजो राजा बिथांमोना मोनसे जग-जमग होनानै जों इयुनाव जाहाथे बे सरकारखौ जेरैबाबो आरो गोदानै जोङो सालायलांफिननो बे मिजिं थिनानै दिनैनि बे कम्बल राननाय आङो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावनानै बेयावनो फोजोबो 17 बोसोर BPF सरकार सालायदों बेनि उनाव UPPL दोलोआ 4 बोसोर सरकार सालायबाय नोंथांमोननि ओनसोलाव BPF सरकारनि आरो UPPL सरकारनि फारागथिया माबायदि जौगाथायनि खामानि मावनायाव दा जोङो बुंनो हायो जे 17 बोसोर सरकार सालायनाय जि BPF नि बे समाव गोबां जोंनि खुंग्रिं एरियाखौनो जोङो बुंनो हायो 17 बोसोराव बिथांमोना जोंनि खुंग्रिङाव खनसेबो देरहाफेराखै जिखिनि जोङो MLA खौनो हक MP खौनो हक आरो काउन्सिलनिखिनि जिखिनि इ.एम फोर दङ जोंनि खुंग्रिङाव बिथांमोना माब्लाबाबो देरहाफेराखै दा बेखौ लानानै जोङो 17 बोसोराव बिथांमोना जिखिनि गावसिनि बाय बाहागि गावसिनि थानायखौल' बिथांमोना कम्बलखौ होदोंमोन आरो माखासे जिखिनि होदोंमोन बिसोरो गावसोरल' मोनदों नाथाय जोंनि दा बिटिआर सरकाराव जोङो कम्बलखौ गासैबो एना-एनि सानालासे जोङो BPF-आनो हक सोरबा गुबुन दोलोआनो हक जोङो बयनोबो राननायखौ नुनो मोनदों आङो बेखिनिखौनो बुंनानै साबैसे सोद्रोमाफ्रा मुलाम्फागिरिफ्रा मोननो हादों दा जोङो दिनै सेकेन्ड टाइम हिसाबै कम्बल राननायाव जोङो गासै 180 बेनिफ्रायसो जोङो राननानै हरबाय आरो बेजों लोगोसे जाहाथे इयुनाव मोजाङै मोजां जाफुंगोन आं बेखौ मिजिंथिबाय